তিনি 19 তারিখ জুন 2025 সাল মারি মিনিস্ট্রি অফ হোম এফেয়াर्स बखाखनि साख्लाय रमानि তিনি বাইনখা তালসা কাখা त्रिपुरा हास्टेनि हापां एबा मन्त्रियकरा इलिगेल इमाइग्रेशन लरना बागै मंसब यापदिसाया सामुं बरमिया किबुकिरिया वाबवाना जागिया प्रेसार बंजागिया आबहाय दं हालगो साब्रुम थाङै रेलि खालाय एसडीएम नि याकै मन्त्रियकरानो लेटार रहलायका दाति दाति त्रिपुराव राजा सायाति तङै तंनाय बांलादेशी रोहिंग्या एबा पाकिस्तानी बरक तङै तंखे बरनो दाति दाति सायै नायजोगै किफली रहनानै सानमुति तिनि साब्रुम गुरुम रुयै त्रिपुरा थानि एमएलए मंत्री एमडीसी ईएम वाईटीएफ ताई टीडब्ल्यूएफ टीआईएसएफ कथालायै वाति बिसिङावनो हिमलायनाय हिमबतक खालायलायखा ताई एसडीएम बिथांनि डेपुटेशन बिलायखा मानजाखा टीटीएडीसी सीएम पूर्णचंद्र जमातिया एमएलए विश्वजित कलय एमएलए मानव देवबर्मा एमडीसी उमाशंकर देवबर्मा ताई एमएलए संजय मानिक त्रिपुरानो खबै एमडीसी देवजित त्रिपुरा संग्रह पान्दानि बिसिति बेलायखेनो खम खम बरक मानजागै वाति मानजागै रेलि खालायनाय नुकजाखा मांतिव खरां कलिरलायै साब्रुमो हालायजाक वातै जराव फानो गायसन चिनि इशु का बांग्लादेशी नो गवर्नमेंट ऑफ इंडिया जे डायरेक्शन माने जे इंस्ट्रक्शन माने बनो फुलफिल खायनानि नांनाय गवर्नमेंट ऑफ इंडिया साख्लाय रखा जे 30 दिन नि बिसियो जे बांग्लादेशी तंनाय नो बरनो टिटैक रिपोर्ट खायनानि बाङै जतो स्टेट नि चीफ सेक्रेटरी नो बो डायरेक्शन रखा राज्य सरकार नो डायरेक्शन रखा फियाबा चिनि अतिफ्राव ताबक फानो जे फातारहानि फायनाय रं कन्टिन्यूअसली हजार प्रतिदिन फाय दङो फियाबा राज्य सरकार बनो ताबक फानो एक्शन नाया हानि बाबु दिनै साब्रुमबो फालायजाक दिनै मिनिस्टार दङ दिनै एमएलए दङ दिनै एमडीसी रक दङ दिनै जत लिडार दङ अर जागा फाय सफायजाक जों वातैयाव फानो वातै मा जाग लायो जों रेलि खालाय दङ गायसन इशु बांलादेशी नो डिपोर्ट डिटेक्ट खायनानि नांनाय दायति एक्शन जानानि नांनाय अमन चिनि दाबि जों जतनो सायमोनो जे बांलादेशी रंनो और जागा तंथाय जाथाय रखा हिंखे चिनि त्रिपुरा हास्टेव तंनाय हानि बुसारक भबिष्यत बरनि मासे मानुं या इंनानि एबो कतरै थांनानि लामा उबै थांनाय हानि बाबुनो जों सावो इनि जे इलिगेल इमिग्रेंट फायनाय रंनो किसा मासा रांनावै किसा मासा बरनो रांमा माबाय आधार कार्ड रेशन कार्ड जत डकुमेंट फेसिलिटी रय रखा हिंखे चिनि बुसारक फायनाय सालो चिनि ताजानि नंजानाय शेयर खाय मारना हानि बाबुनो जों सानानि मुसुबो चिनि भबिष्यत जदि जतनो साकसानो इंडियन सिटीजन हिसाबै प्राउड खायखांखे इंडिया गवर्नमेंट जे इंस्ट्रक्शन माने न सब खायलायनि नांगो आनेखे हम चिनि भबिष्यत नष्ट होनाय चिनि भबिष्यतनि लामा गोरैङै थांनाय हानि बाबुनो जों दिनै रेलि निबिसिंते राज्य सरकारनो जों सानानि मुसुबो जे राज्य सरकार केंद्र सरकार जे इंस्ट्रक्शन माने न दायति एक्शन लानानै फातारहानि फायनाय न डिटेक्ट रिपोर्ट खायनाय नोंथों जे और इलिगेल के आइनि सिनि तंनाय रंनो बहायनो सिनि वै आइडेंटिफाई खायवै बरनो रखायनानि नांनाय कारण राज्य सरकार जदि ताबो बरनि मेन पावर क्रेन तंग खांखे गवर्नमेंट ऑफ इंडिया नो सानानि नांनाय आं प्रोसेस टेबो नां खांखे बरनो सानि बरनो सावै टेबो आं प्रोसेस गोबां ना हदे आं प्रोसेस ना हमनि परे बरनो जागा नौ थाङै बरनो आइडेंटिफाई खायदि तै रंवै रिखाय रहदि हमनो चिनि रेलिनि नाहरमोन जों और तिनि साब्रुमो सिमिया अन्यान्य जागायाव जों खायनाय जदि राज्य सरकार अमनो सिरि दंखांखे जों जागायाव हम प्रोटेस्ट लिखायनाय तै राज्य सरकार नो जों सतर्क खायनि मुसुबो सानानि मुसुबो जे ओ विदेशी रंनो जे नरम मनोबाद खाय दंमानि या करनानै बरनो करा एक्शन लानानै अमनो चिनि दाबि लेखा हामबाय